थिंबो फुंबिलिनि गोजोननायखौ जासिबाय। जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों लोगोसे 62 बोसोरसालिया जथुम्मा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जोङो सिगांग्रो जोङो माखासे खामानि थानायनि थाखाय आरो जोङो बानजाय आफादनि जोंनि दैदेनगिरिफ्रा साफा साफा मावथि हिसाबै थानायलाय जोङो आगथियायै जोङो सिगांग्रो जोंनि जि थान्दै मेल बे थान्दै मेलखौ जोङो मैया 29 अक्ट'आवनो लानाय जाबाय। बे 29 अक्ट'आव जोङो जिल्लानि सिङाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो जोंनि मावथिफोरखौ लानानै मैया जोङो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो अपेन भाबै जे फैबाय थानाय समाव जे जोङो बिटिआरनि बायजोआव थानाय एबा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फ्रा जिहेथु 10 लाखनिख्रुइबो बांसिन बर'फोर दङ। दा बेनि जि थामोनथा आरो रैखाथि रांखान्थि बिथिंखौ लानानै जोङो मैयानि जि डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसनाव जोङो माखासे खोथाफोरखौ सावरायदों, माखासे खोथाफोरखौ डिसिसन लादों जे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दासिमहालागै जिहेतु बिसायख'थि खुंफुंनानै होजायाखै, दा बिनि सायाव जोङो रेजुलेसन लादों। जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोङो दिनै जिहेतु डेलिगेट सेसन जागोन, बे डेलिगेट सेसनाव जोङो मा होनो बेखौ थांखिफोरजों दैथायगोन। सोलोंथाइनि जि जेंनाफोर दङ बिनि सायावबो जोङो बिथांमोननो जोङो जि समस्याफोर दं बे समस्याफोरखौ लानानै जोङो थांखि दैखांगोन। दा बेवहाय जोङो रायजो राजाफोरजों जिहेतु जोङो जयैनो रायज्लायदों आरो जों बुंनो थाङोब्ला जे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि माहारियारि आफादफ्रा जोङो थांनाय समफोराव जेरै खौसेयै जों हाबा मावबोदों आरो जोङो नैबे जोंनि डेलिगेट सेसननि गेजेरजों जोङो थांखि लादों जे फैबाय थानाय समफोरावबो जोङो जोंनि माहारियारि आफादफ्रा जोङो जायजों जोङो आखाइजों आखाइ हमलायनानै जिहेतु खामानि मावबोबाय थादों, दा बे हिसाबै जों खामानि मावलांनो थाखाय जोंनि रायजो राजा आरो जोंनि माहारियारि आफादफोरजों जोङो सावरायदों। दा बेवहाय जोङो गोजोननायखौ जासिनांगोन आरो बे समाव जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो गोजोननाय बावनांगोन। मानोना दिनैनि बे बेसेबांबा गिदिर मोनसे मिटिं, जाय मिटिङा सानथामनि हाबाफारिजों खुंफुं जादों, बे खुंफुंनाय हाबाफारियाव जोंनि रायजो राजा बिथांमोना जोंखौ मदद होदों, अनसायदों। रांखावरि बिथिंनि गेजेरजोंबाबो बिथांमोना जोंखौ अनसायदों आरो जोंनि हारिया बा जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि रायजो राजाफ्रा दासिमबो खौसेयैनो दङ। जोंनि आफादफ्रा जेब्ला खावलायो बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनो जि खामानिफोर दं बेखौ मावफुंनानै होदों। हयथ' नोंथांमोना नायदोंब्ला नुदों बेसेबांबा गोबाव समनिफ्राय जोंनि उन्दै उन्दै जि फंबाय बिनानावमोना मार्च पास्टनि थाखाय बेवहाय रेडि जागासिनो दङ, भलेन्टियारनि थाखाय रेडि जागासिनो दङ। जों बे समाव बिथांमोनखौबो जों साबायखर जासिनांगोन आरो जोंनि जायफ्रा भलन्टियार्स इनचार्जफोर आरो जायफ्रा मार्च पास्टनि इनचार्जफोर, जायफ्रा हारिमुनि इनचार्जफोर आरो जायफ्रा हारिमुआव दिनैसिम मोसाखावरि हिसाबै दङ, दा बिथांमोननिसिमबो जोङो बानजाय आफादनि जानानै आरो लोगोसे जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो गासैखौबो जोङो गोजोननायखौ जासिनांगोन आरो जोङो बे समाव गोजोननायखौ जासिनांगोन जे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मानाव गेदेर चिफ मिहिनेश्वर बसुमतारी, बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि बिथोन बायदियै जों जाखिनि खामानिफोरखौ मावबोबाय थादों आरो बिथांनि जि सान्थौ आरो सानस्रि जों बेखौ बाख्नायनांगोन। दा बे समाव जोङो जोंनि जि रायजो राजा आरो बिथांनि जि अननायनि गेजेरजों दिनैसिमबो नैबे लामासिम जोङो फैबाय थादों। आरो थांनाय जि मोनायाव जोङो डेलिगेट सेसननि गेजेरजों जे थांनाय जि जोंनि गोजाम बडि, बे गोजाम बडिखौनो दोनफिननानै बाखि एसे एनै बबेबा बिबानफोरखौ एसे एनै सोलायनानै गोदान जि बिबान होनाय जाबाय। दा बेयो एक्जिस्टिं जायफ्रा दंमोन बेखौनो दं होननानै जोङो दिनै बुंनांसिगोन। जेंनाया दिनै फरायसालिफोरनि जेंना, जेराव माने गावनि पियर बर' मिडियाम फरायसालिफोर दङ, बेहाय माने राव रोङै फोरोंगिरिफोरनि जेंना थाबाय आरो दिनै जोंनि बर' फरायसालिफ्रा भेन्सार फरायसालिफ्रा थैनायनि लामायाव थांगासिनो दङ। माने मा होनो बेखौ गुबुन गुबुन फरायसालिफ्राव जेराव नोङो स्टुडेन्टफ्रा गोबां दङ, फोरोंगिरिफ्रा सासेल' दङ। दा बेफोरबायदि माखासे जेंनाफोर दङ। रांखान्थि बिथिंनि जेंनाखौथ' बुंनांगौ बारा दं होननानै सानाखै, गोबां रांखान्थि बिथिंनि जेंनाफोर दङ। मानोना जों बुंनांगोन दिनै जोंनि मानसिफ्रा हाबा हारिमुआव बांद्राय थारमाने गोसो होनायखौ जों नुनो मोनाखै। दिनै आबाद मावनो बांसिन नागिरला, गोरलैयै थारमाने रां खामायनो थाखाय बयबो माने नाजायो। दा बेफोरबायदियाव जोंनि रांखान्थि बिथिङाबो हयथ' एसे एनै लोरबां जादों खोमा होननानै जों सिन्था खालामदों आरो। जागोन ना?